जोंनि राजा महाराजाफ्रा हाखौ मालायनो होगासिनो दङ अधिकारखौ मालायनो होगासिनो दङ মই UPPL লগত নাথাকিম বুলি কৈছে না कौन किसके साथ शादी होता है कौन किसके साथ खाना खाता है वो बड़ा बड़ा न्यूज बनता है यहाँ चिल्ला रहा है लोग मर रहा है लोग মই UPPL লগত নাথাকিম বুলি কৈছে না आन्दोलना जागोन आन्दोलन खालामनांगोन आरो गणतन्त्र মই UPPL লগত नाথাকিম বুলি কৈছে ना आन्दोलना जागोन आन्दोलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकेल सार्टनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो 15 से ज्यादा खेलेंगे हम लोग क्या 15 से क्या BTC में 15 से था ऑल असम हमारा एनडीए हिसाब में 126 है 126 में बीपीएफ कितना खेलेगा बीजेपी कितना खेलेगा और एजीपी कितना खेलेगा वो हम लोग बात कर रहे हैं बस वो 15 का बात नहीं है 126 सीट में बीजेपी कितना खेलेगा एजीपी कितना खेलेगा बीपीएफ कितना खेलेगा वो फाइनल होने वाला है पिछर निर्वाचन तो अति सोनकाले एप्रिल माहर बिहुर আগত হ'ব বুলি আমি শুনা পাইছো তো ইয়াৰ প্ৰিপাৰেচনটো আমাৰ ফুল ফ্লেজড হৈ আছে আৰু আমি बीपीएफ হিচাপে বা এজিপি হিচাপে বা বিজেপি হিচাপে বা যিমান এনডিএ পাৰ্টনাৰ আছে কোন দলে কিমান সিট ল'ব এটো আজিলৈকে আমি আমাৰ মাজত ফাইনাল হোৱা নাই মততে আমি বেছি খুজিম যেনিবা 100টা খুজাত হয়তো 50টাও হ'ব পাৰে বা 80টাও হ'ব পাৰে এনেকুৱা মততে খুজাত কম হ'ব নালাগে বেছিকৈ আমি খুজিম নিশ্চয় এৰা ধৰা হ'ব ইয়াৰ ভিতৰত মততে এনডিএ UPPL स्टेट बा दिल्ली आजिलिखौ एनडीए हिसाबै আছে অকল BTCত নাই এইবাৰো এছেম্বলি ইলেকশনত যদি বিজেপিয়ে দিল্লী বা ষ্টেটত যেটো আজি দিনলৈকে এনডীए হিসাবে আছে ইয়াৰ যদি লয় আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু BTCত ভাগ নাই মই UPPL ৰ লগত নাথাকিম বুলি কৈছে না BTC ক্ষেত্ৰত কোনো UPPL ৰ লগত মিলা মিছা কৰাৰ কোনো প্ৰশ্ন অহা নাই BTC ক্ষেত্ৰত কিন্তু সেইফালে এছেম্বলিত বা এমপিত যদি বিজেপি যেটো বিজেপি লিডিং লয় এনডিএ হিসাবে ইহঁতে যদি কিবা কিবি বুজাবুজি কৰে সেইটো আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু আমাৰ লগত বুজাবুজি নহয় চৰকাৰটো এনডিএ হিসাবে আমি আজি পৰাই কৰি আছে এইটো ক'ব লগাই নাই মাহৰ খালি 3 মাহ 4 মাহৰ বাকি আছে এইটো চৰকাৰ অলৰেডি কন্টিনিউ এনডিএ 17 তাৰিখত প্ৰাইম মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া আহি আছে আৰু এই 17 তাৰিখত তাতে গুৱাহাটীত আমাৰ 10,000 বাগৰুম্বা নেত্ৰ কি কয় এটো ডান্স পারফরমেন্স কৰিব এটো খুব ভাল খবৰ আমাৰ কাৰণে হয় অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যেটো কালচাৰ এটো আপগ্ৰেড কৰাৰ যেটো চেষ্টা এটো ওয়ার্ল্ডত দেখাবৰ কাৰণে যেটো চেষ্টা আমাৰ চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়া এটো খুব ভাল ইনিচিয়েটিভ নিশ্চয় বড় হোৱাৰ পিছত হয়তো কাৰো হয়তো ৰাভা বা হয়তো ৰাজবংশী এনেকুৱা হয়তো পৰ্যায়ক্ৰমে যাব যেনবা আগত বিহু দেখাইছে ইয়াৰ পিছত আদিবাসী সকলক দেখাইছে এইবাৰ বড় সকলক দেখাইছে নেক্সট হয়তো কোচ ৰাজবংশী বা ৰাভা বা গাৰো বা বিভিন্ন জাতি বা গোৰ্খা এনেকুৱা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে চিএম ডাঙৰীয়াই ভাল চিন্তা কৰিছে এই কালচাৰৰ ক্ষেত্ৰত বা কালচাৰটো আগবঢ়াই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত এটো ভাল ইনিচিয়েটিভ आन्दोलना जागोन आन्दोलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनो नागिरदों बे आन्दोलनखौ लिड लागासिनो बिथांमोनखौसो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोना बेबादि सम्पति बा गभर्नमेन्टनि प्रपार्टी बुफायनायनिफ्राय सिफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ BTCखौ गाग्लोबनायनि खोथा बुंगासिनो जों निन्दा खालामो बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थागोन खौरां नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दाख्लैसो जोङो प्रेस मिट लेंदोंमोन आरो बे प्रेस मिट लिंनायावहाय जों बिथांमोना जानाखि जोंखौ प्रेस मिटनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंखौ रिप्लाइ होदोंमोन बा फिनजाथाय होदोंमोन जोङो बिथांमोनखौहाय एन्टि बड' होनदों दा बिथांमोनाहाय जोंनि भिडिअ'आव नायफिन बा जोंथ' बिथांमोनखौ एन्टि बड' होनाखै जों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल होनदों एन्टि नेसनेला मा आं बेखौ नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनि एन्टि नेसनेला जाहैबाय मोनसे जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टीखौ डेमेज खालामो बा सरकारि मोनसे माखासे सम्पतिफोरखौ डेमेज खालामो बेखौ एन्टि नेसनेल होनो जायनाखि जोंना BTCआबो मोनसे भारतारि संबिजिरजों फैफानाय भारतारि संबिजिराव हरनाय मोनसे संबिधानजों सोलिनाय मोनसे BTC जाय BTCखौ जोङो रोजा रोजा बर' फिसाफोर
सोरबा गावथार जानाय सोरबा बुथार जानाय बेफोरनि गेजेरजों मोनबोदों दा जों बिथांमोनखौहाय माब्लानि समावहाय माब्ला एन्टि बड' होनखो मालानि समाव दाख्लैनि जानाखि बिथांमोनाहाय जाय भिडिअ'आव जोङो प्रेस मिट होदोंमोन जायखौ जों प्रेस मिट होदोंमोन बिथांमोना बे भिडिअ'खौ नायफिन नोंथांमोना जोंनो प्रुफ होनो हागोन जों माला बिथांमोनखौ एन्टि बड' होना जों होनदों बिथांमोनखौ एन्टि नेसनेल जायनाखि गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामदों बिथांमोना बे बिथांमोनखौ जोङो एन्टि नेसनेल होननानै बुंदों मानोना बिथांमोनाहाय दिनै मानि थाखायहाय एन्टि नेसनेल होनजादों बिथांमोना गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ जायनाखि सीसीटीवी फुटेजनि गेजेरजोंहाय बिथांमोनाहाय सोरबा ग्लास बुफायदों सोरबाया माबा खालामदों बे गभर्नमेन्टनि प्रपार्टिखौ डेमेज खालामनाया बिथांमोना एन्टि नेसनेल बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था मानोना बिथांमोनाबो साफा बर' जाय बर' हारिया बिटिसिखौ रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनाय थांनाय सोरबा रेप खालामजानाय सोरबा बुथार जानाय बेफोरबायदिनि गेजेरजों मोनबोदों आंबो सासे बर' आंबो सासे ट्राइबेल स्टुडेन्ट आं बेखौ बुंनो सानो नोंथांमोनहा जुदि हारिनि बा मोनसे सासे बर' स्टुडेन्ट जानानै दिनै बिटिसिखौ मानो दिनै जोंनि बर'नि सम्पति बा रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनानै मोननाय सम्पतिखौ मानो डेमेज खालामदों दा नोंथांमोना बेयावसो दा एन्टि होननानै बुंजादों जों नोंथांमोनखौ एन्टि बर' होनाखै जों नोंथांमोनखौ एन्टि नेसनेल होननानैसो बुंदों जायनाखि नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ गोजोन्थों बिथां बुबुल बर'आहाय जायनाखि जोङो दाख्लैहाय प्रेस मिटनि गेजेरजों होनदोंमोन इलिगेला मा आं नैबे दिनै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनो सानदों बिथां बुबुल बर'आहाय सासे डाबल एमए नंगौ जों मिथिगौ डाबल एमए बिथाङाहाय जाहैबाय माबा मोनसे जाहोननि थाखाय बा माबा मोनसे गावनि जों बेफोर जाहोनखौ मिथिया गावहा माबा मोनसे जाहोननि थाखाय हयथ' फरायनाया फेल जादों बा फरायनाया बेक थादों एरियार थादों जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गोलैया फरायनायाव बयहाबो माखासे सोरबाया अबेबा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बेक थायो सोरबाया माबा मोनसेनि थाखाय बेक थायो जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गोलैया खिन्थु बिथाङाहाय इलिगेल भाबैहाय डाबल एमए खालामनानै एरियार थाखांनायनि उनाव बेक थाखांनायनि उनावबो दिनै सोरनिबा असिलायैहाय सोरनिबा माबायै सोरनिबा थिननायावहाय सोरनिबा अननायावहाय दिनै हस्टेल थानानै बिथाङा एमए खालामगासिनो बे टटेलि इलिगेल बिथाङा जुदि हस्टेल थायाखैब्ला बा हस्टेल थानानै इलिगेल भाबैहाय फरायाखैब्ला बिथाङा जोंनो प्रुफखौ होनो हागोन बिथाङा प्रुफ देखाय जोंनो बिथाङा दिनैसिमबो हस्टेलाव थानानै गिदिर खोथा बुंगासिनो जों गासैबो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ इनभल्भ खालामाखै कयेकजन सानै साथामसो स्टुडेन्ट दङ बिथांमोनहा दिनैहाय इलिगेल भाबैहाय माखासे जोंनि जायनाखि बिथां हाग्राबा महिलारि सार आरो बिथां बिटिसिखौ गाग्लोबनायनि खोथा बुंगासिनो जों निन्दा खालामो बिथांमोना बेनिफ्राय जानगाराव थाथों जों रावबो गासैबो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टखौ होना जों साफा सानै जायनाखि बै आन्दलनखौ लिड लागासिनो बिथांमोनखौसो जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोना बेबादि सम्पति बा गभर्नमेन्टनि प्रपार्टि बुफायनायनिफ्राय सिफायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना बेबो जोंनि मोनसे सम्पति रोजा रोजा बर' सुबुंफोर रोजा रोजा बर' बिमाफोरा दिनै थैनाय रेप खालामजानाय बेफोरनि गेजेरजों जों बिटिसिखौ मोनबोदों बिथांमोना जोंनि बेफोरबायदि जायनाखि सम्पति रोजा रोजा बर' सुबुंफोर थैनायनि सम्पतिखौ मोनबोनायाव बुख्रुबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथांमोनाहाय जानगाराव था बिथांमोना एन्टि नेसनेल जायनाखि क्रिमिनेल खामानिखौ जाहाथे दा मावथों बेबो जोंनि मोनसे सम्पति बिटिसिखौ जोङो रोजा रोजा आइ आफा बर' बिमाफ्रा सिबियो खुलुमो जायनाखि बिथां हाग्राबा महिलारि सारा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय बिथाङा एकर्ड खालामनानै जोङो बिटिसिखौ सोरजिदों जायनाखि जोङो बिथांमोनखौ गोख्रों रावजों निन्दा खालामदों बिथांमोना बेफोरबायदि एन्टि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव था आरो माखासे जायनाखि जोंनिनो माखासे स्टुडेन्टफोर दङ जाय बिथांमोनाहाय दिनै बेफोरखौ मिन्थिया सोरनिबा लेंनायाव सोरनिबा थिननायावहाय बैफोरबायदि आन्दलनाव जरित जाबाय थादों बिथांमोना सिंनि खोथाखौ मिन्थिया बिथांमोना राजनितिक भाबैहाय मा खामानि मावनो नागिरदों मा खामानि मावनो नागिरा बै निउट्रेल स्टुडेन्टफ्रा मिन्थिया बेनिखायनो बिथांमोनहाबो सारिजालि खालामनानै नायनानै आन्दलनाव ओंखार जों आन्दलनाव दा ओंखार होनाखै रावखौबो ओंखारनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ बेबो जोंनि मोनसे हारि खिन्थु प्रटेस्ट खालामखांनायनि उनावहाय दिनै जोंनि जायनाखि गभर्नमेन्ट प्रपार्टिखौ बेबादि बुफायनो मोना बेबादि बुफायनायनिफ्राय जानगाराव थाथों गोजोन्थों हारसिंबा बिथांमोना बारा गोसो होआ गभर्नमेन्टआ दा बेनिखायनो
बे गभर्नमेन्टखौ प्रेसार होनो थाखाय भारतनि मोनफ्रोमबो जायगानिफ्राय प्रेसारखौ लाबोनांगोन अब्लासो दिल्लीया प्रेसार जागोन आरो दिल्लीया प्रेसार जायोबासो बिसोरो मोजाङै अंकखौ खालामगोन सोरखौ माबायदि रायलायनो सोरखौ माबायदि मेनेज खालामनो आरो नैबेनो सबसे नांथारगौ सम जाफैबाय मानोना इलेक्सना आरो बोसोरसे दङ बे इलेक्सना बोसोरसे थानाय समाव जोङो दिनै आन्दोलनखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो एनएफएनएसआव रायलायदों ओंखायनो जायफोर फैदों दिनै थांनानै नोंथांमोना गावबा गावनि जायगायाव आइ आफा रायजो राजाजों रायलायनानै फैबाय थानाय समाव जों गुबै नंगुबै बड'लेण्डखौ बर'फोरखौ अनोबा बर' फिसाफोरनि संकटनि सम दिनै जोंनि राजा महाराजाफ्रा हाखौ मालायनो होगासिनो दङ अधिकारखौ मालायनो होगासिनो दङ गासैबो लेफ्ट राइट नायालासिनो रोजा रोजा बर' फिसा थैनानै मोननाय बिटिसिआव दिनै गावनि बायदि मार्केटिं खालामगासिनो दङ ओंखायनो जोंहा दिनै हुसियार जानांसिगोन ओंखायनो बेखौ होबथानायनि मोनसेल' लामा जोङो बड'लेण्डनि आन्दोलनखौ गोख्रों खालामनांगोन दिल्लीयाव था गुवाहाटियाव था जेराव था जोङो बड'लेण्डनि आन्दोलनखौ गोख्रों खालामनांगोन बेखौ आं खावलायनानै दोनबाय डिसिप्लिनखौ मेनटेन खालाम गाबोन थांनाय समफोर थांनाय गासैबो जाहाथे रावबो जेबो जाया मोजाङै थांनांगोन आरो गोख्रोङै उननि समाव हाबाफारियाव बाहागो लायो बेखौनो खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों